नै आइया जोंना जायो सिंगेलथार सोरबाफोर नांगौबा दानो फैनो हायो मोसौबो मोनगोन बोरमाबो मोनगोन आंनाव दंजोबखायो गुड मर्निं लोगोफोर हेभ ए नाइस डे बयनिसिमबो दिनैनि दिना मोजाङै मोजां दिन थांथों होननानै आङो आसा खालामबाय ओमफ्राय आङो बेरेफुंजानि दिनै गाइखेर लायनो नागिरलायबाय नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसैलाय आंनि गाइखेर लायनायखौनो ओमफ्राय नै आं मगबो लाखाबाय ओमफ्राय जोंनि गामियावनो आरो गामियावनो लायनो नागिरदों आं गाइखेरखौ ओमफ्राय आं दायो थाबायलांगासिनो आरो एसे गोजान जायो जों गामि जोबथारनायाव आरो बिसनिया आं गाइखेर लायगोना जोंना गेजेर जायो न'आ गामि गेजेराव दायो थाबायलांसै आं औ हाब्रुआ बा उसुंखौनो सिबजोबथारबाय नामा आइयालाय लायाखैहाय जेबो नङाहाय मा खालामदोंब्रा दुमे होनोमोन नामा नोंखौ ए बेरा दुमबाय आलासि फैया फुजायाव दे दुमनानै हो ओमफ्राय नै लामा सेर सेर माइबारि गोथां जा समायनाखा भिउफ्रा लामायानो नैबे गामि जोबथारनायथिं बोरैबाथारहाय जि गाज्रिखा नै अखा हाबाथाय अयथासार गाज्रि जायो लामाया जोंनिसिमल'सो मोजां होनजायो बबाव लांनो इसेबां बुरजा दुहुब मन्दिराव बान्दो लोखि फुजानि दिनै जैग' होगोन नालाय मालाय आइया दुहुब बान्दोंनो ओमफ्राय दा मन्दिरनि जैग' खरस दा मन्दिराव दोनहैखानोसै दे मोजां जादों बोर मोन्थों बिराद वाच टाइमनि गोनांथि जादोंहाय लोगोफोर अननानै भिडिअफोरखौ स्किप खालामालासे नायलांजोबदो नोंसिनि सापर्ट मोनबासो आंनाबो वाच टाइमा बारायगोन नालाय दा बारा बुरजा नांला एसेल' नांथारसिगौ वाच टाइमखौहाय ओमफ्राय नोंसोर बारायना होदो आरो नायबाय थानानै नै आङो दायो मोनफैलायबाय गाइखेर लायनोसैलाय हारसिं थाथारो नैबे गाइखेर मालिकआ जाबायना मिनिगोरखायो आं फैबाथाय दे सोरखांसिगोन हा सोरखांसिया दे सेरबाय था आं बेयाव थाखागोन आं जिरायबाय थाया माबा हरनांगौ आधा केजि दा सेरखादों हाइजेंबो गायदों माथो ने हाइजेंआ गैया फाननो मोनसिगोन आरो बियो मालाय मैख्राइबो दंबावो बेयावनो आरो बेयावनो माबा मा होनगोन फोरलाबो थाइदेरबावदों माथो मैख्रायावनो जोगोनार मानलादों जोगोनारबो मानला देरबावनाय दं आयौ खुमब्रायानो माबाया फोरलाया बोराय जाथारबाय बेखौ खानानै जायाखै नोङो ना जोलैसो दोनखादों मालाय हारसिं मा जालु एम्बु खुगा आङो महरासो गैया आंहा मा जालु एम्बु खुगा मालाय महरासो गैया मोखां गोजानो नागिरबाय फैसानि थाखायनो गैया महराबो मोजांसो गाज्रि होनलाबायो सिंगेलसो मालाय आइया रावजोंबो नायसनजाया होनबाय थायो सोरबाफोर नांगौबा नै दङ नैबे बिराद माहाजोनखा न'खर सालायनायाव जोबोर मोजां जागोन गाइखेर फानो आरो मैगं खेथि खालामलाबायथारो हारसिंनो हा जावग्लिनानै फोरलाफोर नांगौबा दानो फैखा सोरबाफोर नांगौ जायोबा दानो फैखानांगौनो आरो लांफैखाथारदो सोरनोबा नांगौबा हारसिंसो थायो बिमाबो गैया बिफाबो गैया सिबाय ओमफ्राय नायलाय हारसिंनो मा मैगं गायदों आं देखायनो दै र' देखायनाङै बैसां सिंजोंनो हाबलांथारसै मा मैगं बियो तेलखफाखौनो खेथि खालामबाय ओमफ्राय बेखौ फानगोन माथो रज'लाबायोसोमोन हारसिंनो तेलखफा
मा मैगं होनदोंमोनलाय दानि खेलगफा ए बेखौ फोदोंसो आङो नै आइया जोंना जायो सिंगेलथार सोरबाफोर नांगौबा दानो फैनो हायो ओमफ्राय गाइखेराबो मा होनो मोसौखौबो मोनलांफाखागोन आरो जाय लाङो मोसौबो मोनगोन बोरमाबो मोनगोन आंनाव दंजोबखायो मोसौआ खिलासिगोन नै बिदि खेबथाबाय थानाङा लाजिनो ओंखारो साफाथार मोसौआ जासिनायनि खोथा नालाय एसे खेबलानसो खेबनांगौ आं मानो बिदिथाय आयै ओमफ्राय मानो जाबाबो फुंनो रोङा जि मथि जानो लुबैयो ओमफ्राय जाबाबो फुंनो रोङा माला फुंगोनहाय मालायसो गेमस्रि दैमारि मोनासो मथि हाथि जि मोजां नुखायो मथि थिनो बिसोरबायदि मथि जानो लुबैयो आंहा गेमस्रि दैमारि मोनबायदि आधा केजि फवानैजों आधा केजि जाबाय दे जेरावखि मोना मानो आयनाल' नायफ्लाङो नै नायबाय आं आलासि आयना आलायना दोनखायो मालाय आधा केजियाव 25 थाखा नै फैसाखौ होबाय आङो ओमफ्राय थाइबाखौ मोनफिनगोन आङो दायो बारा होनो हाथ'आ इउटुबनि फैसा मोनथ'वाखै आङो माहाजोन जाथ'वाखै नालाय गोथाङै लोंसै नामा दायो जाबाय आङो गाइखेरखौबो लाबाय नै आधा केजि लाखाबाय आङो दिनै फुजानि दिन नालाय दिनै जोंहा फुङाव ओंखाम जाया गाइखेर साहा लोंनानै थानोसै आरो जैग'बो होनो नागिरदों जोंहा ब्रह्म नालाय धोरोमा गामियावबो आरो न'आवबो होनो नागिरदों दायो जैग' होखालि जोंहा फुङाव ओंखाम जाया आरो ओमफ्राय बेलेग दिनावबा जोंहा साहाखौनो लोङा ओंखामसो जायो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय लोगोफोर मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामनो दाबाव आरो लाइक खालामनो दाबाव आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरो स्किप खालामालासे आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय